आंगो फिसाफोरा आलाय सिलाय मेगनाव मोदै। गारनानै खारलांबाय गावनि असे फिसाफोरखौ। हाबा जाखानाय सानै हिनजाव आरो हौवाया गुबुन जायगायाव दोनखारलांबाय। फिन गोसथोलायनानै खारदों सासे गथ'नि बिमा आरो सासे गथ'नि बिफा। सोरां नार्जारिनि बिसि सानजिना नार्जारिया जनिया नार्जारिनि फिसाय प्रभास नार्जारिजों गोसथोलायना मिथि मोनै गुबुन जायगायाव। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसाबिल गामिनि सोरां नार्जारिनि बिसि सानजिना नार्जारिया थांनाय शुक्रबार 3 जुलाइ सानखालि गामि सेनिनो सनिया नार्जारिनि फिसाय सासे गथ'नि बिफा प्रभास नार्जारिजों दोनखारलांनाया सोराङाव फैदों। गारलांजानाय फिसाफोरा अन्थाव बाथाव आलाय सिलाय मेगनाव मोदै। हौवा आरो हिन्जावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे फिसाफोरा जानांदों हालाय हाफाय। बेनिखायनो दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों सावगारियाव होनाय हौवा आरो हिन्जावखौ रायजो राजाफोरा बहाबाफोर नुयोब्ला 7086864795 7896563261 आरो 8822570420 जानबुं नम्बराव जगाजग खालामनानै खिन्थाहरनो खावलायनायजों लोगोसे सानजिना नार्जारि आरो प्रभास नार्जारिखौ जेरावखि थाया मानो न'आव फैफिननो खावलायहरदों सानजिनानि बिमा आरो फिसाजोआ। आं सानजिना नार्जारिनि बिमा बिहुला मुसाहारि। आङो आंनि फिसाजोआ नैबे बसाबिलाव हाबा जाफैदोंमोन। बे बसाबिलाव हाबा जाफैनाया दाख्लि गावसिनि गामिसेनि सेंग्राजोंनो खालांदों। दा बेखौ नागिरबाबो मोनाखै। आरो बे आंनि फिसाजो सानजिना नार्जारिया फिसाजो उन्दैबो 11 बोसोरनि दङ। आरो बे जाय हौवाजों थांफादों बे हौवाहाबो फिसा दङ, बिसि फिसा दङ। दा बेखौ रायजो राजाया बबावबाफोर नुयोबा हमनानै दोननानै बे नैबे जोंनो खिन्थाहर रायजो राजाया अननानै। नोंनि फिसाजोखौ मा खावलायगोन नों बे समाव? आंनि फिसाजोआबो बे फिसायखौ अननानै फैफिननांगोन। नोंसोर खारलांदों होननानै मिथिखादोंमोन नामा? मिथियाखै। माला खारलाङा? शुक्रुबार बारायावसो। बेना फिसाया न'आव दंना गैया? बिनि फिसाया न'आव गैया, केरेलायावसो खामानि मावहैदोंमोन। फैसा सोनानै हरबाय थाखायोमोन। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन? न'खरावबो दावराव जायाखैमोन। आं बे गामिनि सेंग्रा दोनलांनायखौ सिनायनो मोना नालाय। बेखौ आं मा सिनायनो मोनै सेंग्राजों फैखो होननानै आं रायदोंमोन। बेखौनो बियो खारदों। बिस्रा माबा प्लेन दंखायोमोन खोमा। दा जगाजग खालामदोंना खालामाखै? फन हरदोंना हराखै? फनबो हरा माबो हरा। बे शुक्रुबार मोनाबिलिनि 5थानिफ्रायनो मबाइला सुइस अफ। बेनिफ्रायनो दाबो मबाइलखौ सुइस अफखौ खुलिया। दा फिसाजोआ गोसोखाङोना गोसोखाङा? फिसाजोआ गोसोखांनानै गाबबाय थायो। ओंखाम जाया मा जाया। फिसायाबो गाबनानै फन हरबाय थायो। जोंना फिसाजोआ फैफिनथारनांगोन। रायजो राजायाबो जेरावखि नुवा हमनानै हरनांगोन, खिथाहरनांगोन। गसाइगावनिफ्राय सानसुमा नार्जारिनि रिपर्ट, BDC लाइभ 12।